खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदास्रि मोसाहारि। हादरनि लाख लाख फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मिरु सरकारा सोलोंथाइनि थाखाय मोनसे गिदिर फोसावथाय फोसावदों। नंगौ, मिरु सरकारा सोलोंथाइनि थाखाय मोनसे गिदिर दाहार होगोन। मिरु सरकारा फरायसाफोरनो 10 लाखसिम लन होगोन होनना बे समाव फोसावदों आरो बे लननि सायाव नोंथाङा साबसिडीबो मोननो हागोन। मिरु केबिनेटआ सोलोंथाइनि थाखाय विद्यालक्ष्मी बिथांखिखौ गनायथि होदों आरो बे जथुम्माखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दैदेनदोंमोन। बे दाहारखौ मिरु सरकारा गोजौ सोलोंथायाव मुं थिसननो आरो फाहामथायनि खरसानि थाखाय होगोन आरो बे दाहारखौ मिरु सरकारा 22 लाखनि बांसिन फरायसाफोरनो होनाय जागोन। मख'नो गोनांदि बे सुबिदाखौ बोसोरफ्रोमबो 10 लाखनि बांसिन फरायसाफोरनो होनाय जागोन। नाथाय बे सुबिदाखौ बोसोराव 8 लाख रांनि खम खामायग्रा नखरासो मोननो हागोन। गोजौ सोलोंथाइ बिफाना पीएम विद्यालक्ष्मी पर्टेल बेखेवदों। नोंथाङा सोलोंथायारि फोरमायथिजों एप्लाइ खालामनो हागोन। बे रांखौ ई-भाउचार आरो मिरुआरि बेंकनि डिजिटेल कारेन्सि वालेटनि गेजेरजों होनाय जागोन। बेखौ नोंथाङा मोनब्रै प्रसेसनि गेजेरजों खालामनो हागोन। आरज गाबगिरिया गिबियाव विद्यालक्ष्मी पर्टेलाव गावनि मुंखौ थिसननांगोन आरो नुजानाय फर्मखौ गासैबो सोलोंथायारि फोरमायथिजों लोगोसे थार महरै सोफानांगोन। लोगोसे आरज गाबगिरिनि नखरनि बोसोरारि आयनि फोरमानलाइखौ सोफादेरनांगोन। फर्मखौ आबुं खालामखांनायनि उनाव आरज गाबगिरिया सोलोंथायारि दाहाराव नांगौ जानाय रांनि बिबांखौ मख'नांगोन। खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदास्रि मोसाहारि। हादरनि लाख लाख फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मिरु सरकारा सोलोंथाइनि थाखाय मोनसे गिदिर फोसावथाय फोसावदों। नंगौ, मिरु सरकारा सोलोंथाइनि थाखाय मोनसे गिदिर दाहार होगोन। मिरु सरकारा फरायसाफोरनो 10 लाखसिम लन होगोन होनना बे समाव फोसावदों आरो बे लननि सायाव नोंथाङा साबसिडीबो मोननो हागोन। मिरु केबिनेटआ सोलोंथाइनि थाखाय विद्यालक्ष्मी बिथांखिखौ गनायथि होदों आरो बे जथुम्माखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दैदेनदोंमोन। बे दाहारखौ मिरु सरकारा गोजौ सोलोंथायाव मुं थिसननो आरो फाहामथायनि खरसानि थाखाय होगोन आरो बे दाहारखौ मिरु सरकारा 22 लाखनि बांसिन फरायसाफोरनो होनाय जागोन। मख'नो गोनांदि बे सुबिदाखौ बोसोरफ्रोमबो 10 लाखनि बांसिन फरायसाफोरनो होनाय जागोन। नाथाय बे सुबिदाखौ बोसोराव 8 लाख रांनि खम खामायग्रा नखरासो मोननो हागोन। गोजौ सोलोंथाइ बिफाना पीएम विद्यालक्ष्मी पर्टेल बेखेवदों। नोंथाङा सोलोंथायारि फोरमायथिजों एप्लाइ खालामनो हागोन। बे रांखौ ई-भाउचार आरो मिरुआरि बेंकनि डिजिटेल कारेन्सि वालेटनि गेजेरजों होनाय जागोन। बेखौ नोंथाङा मोनब्रै प्रसेसनि गेजेरजों खालामनो हागोन। आरज गाबगिरिया गिबियाव विद्यालक्ष्मी पर्टेलाव गावनि मुंखौ थिसननांगोन आरो नुजानाय फर्मखौ गासैबो सोलोंथायारि फोरमायथिजों लोगोसे थार महरै सोफानांगोन। लोगोसे आरज गाबगिरिनि नखरनि बोसोरारि आयनि फोरमानलाइखौ सोफादेरनांगोन। फर्मखौ आबुं खालामखांनायनि उनाव आरज गाबगिरिया सोलोंथायारि दाहाराव नांगौ जानाय रांनि बिबांखौ मख'नांगोन।